Hi guys, good evening, गोजोन मोनाबिलि जोंहा गाबोन एपइन्टमेन्ट दङ बा मिटिं दङ बिथांमोना गाबोनसो होदों जोंनि मिटिंखौ दाख्लै बावैहाय होआसै जों गाबोनहाय मिटिं खालामगोन PRS बसुमतारिनि सायावहाय स' आसा खालामो जोङो मोजाङै मिटिंखौ खालामलांनो हागोन आरो जों गथ'फोरखौ सानैखौबो मोजां मोनलांनो हागोन बे जाबाय आरो लोगोसे जों खोनानो मोन्दों जोंहा मुलुगनि मुंदांखा बा जोंनि बर' हारिनि मुंदांखा फेमास एक्टर लिंसार ब्रादारा BPFआव जइन जादों होननानै बा बेसेबां सैथो बेखौ जों मिथिनो हाया बाट BPFनि मिटिङाव बिथांखौ नुदों माबा मोनसेनि थाखायबो थांदों जानांगौ बाट बे हिसाबखौ लानानै मानसिफ्रा दायो दावराव दावसि जादों माने जे BPFआव हाबबाय सिगांनिफ्रायनो मिथिखायोमोन बिथाङा BPFनि होननानै बेबायदि जादों स' बिथाङा BPFनि होननानै सोरबा मिथिखायो गावसिनि खाथिनि मानसिफ्राबो मिथियो जाहैदों बिथाङा BPFनि होननानै बायदिसिना स' इट्स अके बयहाबो मोन्थाय दङ BPFआव हाबनाय बा UPPआव हाबनाय स' माखासे सुबुंफोरा UPPआव हान्जानि नङा बियो सोरबा BPF हान्जानि नङा BPF हान्जानि बियो ओरैबायदि जाथाया जागासिनो दं दावराव फेमास नैबे खोथाखौ लानानै ट्रेन्डिं जागासिनो दङ आं बुंनो रायजो राजाफोरखौ बयहाबो मोन्थाय दङ जाय जायगायाव बिथाङा मोजां लामा नुहुरदों बे जायगायाव थांखागोन नङा होमबा आरो जोंहा दायो जोंनि समाजखौ जौगानाय जोंनि एरियाखौ जौगानाय बिनि सायावसो जाय मानसिया जोंनि एरियाखौ बा समाजखौ जौगाहोगोन जों बिसोरखौसो डाइरेक्टलि भट होनांगौ मिथिबायना डाइरेक्टलि भट होनांगौ ओमफ्राय बिथाङा बबेजों थांदों बबेजों थाङाखै बेखौ नायनाङा जोंना थांखिया मा जोंनि एरियाखौ डेभेलपमेन्ट खालामनाय जोंनि एरियाखौ स्मार्ट सिटियाव बोरैहाय मोजां खालामनो हानाय जों बेखौसो जोंनि एरियायाव इन्डास्ट्रियेलखौ लाबोनानै बा माखासे स्किल डेभेलपमेन्टखौ नलेजखौ लानानै जों माखासे खनानि जायगाफोराव जों मा गायसननो हागोन आरो सोरबा मानसिफोरखौ जों फोरोंनो हागोन आरो बै मानसिफोरनो माखासे गामिनि मानसिफोरनो खामानि होनो हागोन नङा होमबा बेफोरखौसो आरो जाय मानसिफ्रा बा जाय लिडारफ्रा बिनि सायाव सानदों जों बेफोरखौ डेफिनेटलि जों मदद खालामखागोन ओमफ्राय दा बेफोरखौ लानानै दावराव जागासिनो दङ आरो मोनसे खोथाया बेनो कि रेखा बसुमतारी आरो थुनजा नार्जारी बिनि सोमोन्दै आं दाख्लैबो मोनसे भिडिअ खालामदोंमोन रेखा बसुमतारीखौ मोनफिनबाय दा थुनजा नार्जारीया कारिमगन्जआव दं होननानै बुंनाय खोनादों गावनि हौवाजों रायज्लायहरदों माने सोरबा हौवाजों थांदों माने गुबुन जाथिसो बर' नङा दे एखौ बर' नङा बेबो थांदोंमोन रेखाया बाट गुवाहाटियाव फैबाय जादों गुवाहाटियाव लोगो मोनबाय ओमफ्राय बेबो थांदोंमोन ओमफ्राय बिनि गेजेराव दायो कारिमगन्जआवहाय नैबे थुनजा नार्जारी दङ दानि बिनि हौवा निब्रत बे नार्जारीया ब्रादार आंनाव कल खालामना खोन्थाहरदों ओमफ्राय थुनजा नार्जारीया कल खालामनानै गावनि हौवाखौ बुंहरदों जाहैदों माने आं थांफिनसै आंखौ लांफैफिनदो अननानै प्लिज आंखौ लांफैफिनदो होननानै माने बिदि रिकुवेस्ट खालामहरदों जाहैदों हौवाखौ ओमफ्राय बिनि गेजेराव फनबो गैया दसेल' रायज्लायनो मोनो जाहैदों माने हौवाया बुंहरदों दायो नैबे थुनजा नार्जारीनि हौवाया बुंहरदों नों बारा रायज्लायनाङा सन्देह सानगोन बिसोरो माने स्रोद्रैसो लायफिननाय माने ओरैबायदि गिख्रांथाव स' बिनिखायनो हुसियार हिन्जावफोरखौ आङो बा जोंनि जायफोर मानसिफ्रा बेफोरबायदि माने लामायाव सुरदों बेफोरबायदि मानसिफोरा हुसियार आं बिसोरखौ बुङो हुसियार मिथिबायना थाङै थुङै नायदो गावनि हौवाखौनो नागिरफिनबाय थाङै थुङै गावनि हौवाखौनो कल खालामनानै लिंहरफिनबाय बेबायदि जाथाय जादों आरो दायो बयबो इसोरनियावहाय आं बेखौनो गोजोननाय थाबाय जे बयबो रायजो राजाफ्रा प्रान्जल नार्जारीनि बिमानि सायाव आर'ज गाबज्रिदों आं प्रान्जल नार्जारीजों रायज्लायदोंमोन 27 अक्ट'बरावहाय प्रान्जल नार्जारीखौ गुवाहाटियाव लांफिनगोन आरो नोंथांमोना बिदिनो आर'ज खालामबाय थाबानो जाबाय ओमफ्राय आरो दायो माखासे मोनसे इल्प अफ लाक होननाय मोनसे माबा मोनसे दावराव जागासिनो नङा होमबा जे बेखौ शेयार खालामबा फैसा मोनगोन मिउजिशियान येस जानो हागौ बिसोरो मिउजिशियान बिसोर फिसा बावनासार जाथि जानो हागौ बाट शेयार खालामबा जे माबा मोनसे बेनिफिट मोनगोन माबा मोनसे जागोन बेफोरो गासिबो फेक बे नंखाय गोजा मिथिबायना येस नोंथाङा बे रियेलिटि मानसिखौ जुदि बे माने रियेलिटि बे जुनार बा मायानो जा एनिमेलानो जा बा मा बेसाद आरोना जेनेबा बे जों बायदि मानसि हिसाबै नुबाय नालाय मानसिखौनो होननानै बुंबाय बावनासार आरोना हायथा मिउजिशियान मिउजिकेल गोनां स' बे माबाखौ नुयोब्ला बे बेसादखौ जुदि बा बे मानसिखौ नुयोबा बे बावनासारखौ नुयोब्ला बा नोंजों रायज्लायदों नोंजों मोगा मोगि जादों अब्ला येस डेफिनेटलि मेबि नों एक्सपेक्ट खालामनो हागोन जे येस नोंहा माबा मोनसे नोंहा खाफालाव माबा मोनसे सोलायनाय फैसिगोन माबा मोनसे जादु नोंखौ हेल्प खालामगोन मानो होनबा बे बावनासारफ्रा खायसे गोमोननोबो रोंनाय थानाय बेफोरबायदि सिस्टेमनि दं आरोना जानोबो हागौ बेफोरबायदि आरोना बाट फट' शेयार खालामनाय मोनसे लिरनानै होबा जे नोंथांनाव खाफालाव लाक फैगोन बेफोरबायदि माब्लाबाबो नङा बे नंखाथारानो मिथिबायना बेबायदि आरोना आरो लोगोसे आं बेखौनो बुंनो सानो जोङो रायजो राजा जेसेबांखिनि दङ बिथांमोना नैबे इलेक्सनावहाय मोजां लिडारखौ सायख'बानो जाबाय आरो लोगोसे जोंथिंजाय माने बिश्वनाथ आरो सनितपुर एरियायावहाय
जे माने एरिया बारायनायखौ लानानै खोनानो मोन्दों एरिया बारायनायखौ लानानै कनस्टिट्युएन्सि दागोनखौ लानानै माने टिकेट लानायनि धान्दा जागासिनो दं जाहैदों जाय जोंनि माने एरिया हाबथ'वाखै हाबनो नागिरगासिनो दङ बेहाय ध्यान होनांगौआ माखासे लिडारफ्रा टिकेट माला मोनगोन माबोरै मोनगोन बेनि सायावसो धान्दा जाहैदों बेफोरनि सायावसो धान्दा टिकेटआथ' नों माने सासे लिडारनिफ्राय सासे अबेबा पार्टिनिफ्रायनो मोजाङै दङब्ला रिलेटेड दंबा इउपिपिएलआनो जा बिपिएफआनो जा नों मोजाङै रिलेटेड दंब्ला येस डेफिनेटलि नोंथाङा मोनखागोन टिकेटखौ आरो नोंथाङा सासे मोजां मानसिब्ला नोंथाङा एरियायाव मोजां मानसिब्ला नों इउपिपिएलनिफ्राय टिकेट मोनाब्लाबो बिपिएफनिफ्राय टिकेट मोनाब्लाबो नोङो माने बिजेपि हान्जानिफ्राय जुदि टिकेट लानानै जुदि खामानि मावोब्लाबो नोङो अब्ला नों जुदि मोजांब्ला मानसिया होमब्ला नों टिकेट होखागोनखा माने टिकेट होखागोन आरो लोगोसे नों देरहागोनबो माने मोजां मानसिब्ला रायजो राजाफ्राथ' पार्टिखौ नायनानै भट होनाय नङाना लिडारखौ नायनानैसो भट होगोन आरो आं बेखौनो अलवेज बुङो लिडारखौ नायनानै भट हो जाय लिडारा नोंथांनि एरियाखौ गोबां मोजाङै मोजां खामानि मावलांनानै मोजाङै दैदेनलांनो हागोन आरो जायगाफोरखौ डेभेलप खालामलांनाय गावनि एरियाखौ बा गथायफोरखौ गावनि फिसा बायदि साननानै मदद खालामलांनो नाजानाय बैफोरबायदि लिडारखौसो चुज खालामनांगौ मिथिबायना स' बे मोनाबिलि समाव आं बेसेबांखौनो बुंबाय आरो आं गासैखौबो गोसो गोरबोजों खुलुमनाय थाहरबाय नोंथांमोना मोजां दं होननानै जोंबो आसामाव थांफिननो बा बड'लेण्डआव थांफिननो गोसो जागासिनो दङ एक्सुवेलि बुंनो थाङोबा आंथ' आउट अफ बड'लेण्डनिसो बाट आं बड'लेण्ड आं रेसपेक्ट जोंनो माने आङो बड'लेण्डखौ आंनि बड'लेण्ड बा जोंनि बड'लेण्ड बा बेफोरबायदि बुंनानै लानो हायो बे जोंनि बड'लेण्ड जोंनि एरियानि आं बे बड'लेण्डनि एरियानि नङाबाबो बे जोंनि बड'लेण्ड मिथिबायना आंनि नङा दे जोंनि बड'लेण्ड सरि आंनि होनबा माखासे सुबुंफ्रा माबा मोनसे सानलायगोन बे जोंनि बड'लेण्ड स' बेवहाय आं बिटिआरनि नङाब्लाबो जोंनि बड'लेण्ड जोंहा बुंनो हानाय मोन्थाय दङ मानो होनब्ला बे जोंनि बर' हारिनि गासैबो रायजो राजानि मुभमेन्ट खालामनायनि फिथाइ मिथिबायना मुभमेन्ट खालामनायनि फिथाइ नोंनि जायगाया बेयाव नङाब्लाबो माथो जाखो नोंनि बर' हारिनि रायजो राजाफोरथ' दंना नङा होमबा स' बेबायदि आरोना जोंना दायो आं बैसोर मानसिफोरखौ रिकुवेस्ट खालामो नोंथांमोना सिगांग्रो फार्स्ट बे बिटिआराव हाबनायाव नोजोर होग्रो बे सनितपुर आरो बिस्वनाथ डिस्ट्रिक्टआ बिटिआराव सोसननायखौ नोजोर होग्रो बेवहाय टिकेट लानाय माबा कनस्टिट्युएन्ट समस्तिनि टिकेट लानो नाजानाय ओरैबायदियाव हाबनाय ओरैबायदि मोननाय स' डोन्ट थिंक लाइक दिस राइट नाउ यु हेभ टु फोकास अन आगमन एन्ड एक्सटेन्ड टु एरिया मिथिबायना बेयाव बेसेबांखिनि सोसननो हागोन बेसेबांखिनि हाबगोन बेखौ फकास खालाम प्लिज दा टिकेटखौ दानो धान्दा खालाम आरो इलेक्सनाथ' दायो 40 कनस्टिट्युएन्सि जागोन ना स' दालाय मानि टिकेटनि गोनांथि स' खुलुमनाय थाबाय गोजोननाय थाबाय थेंक इउ सो माच गाइस मोनाबिलि समाव नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम शेयार खालाम आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय बे आंनि फार्स्ट टाइम बुंनाय दे चेनेलखौ साबस्क्राइब खालामलां होननाय बे चेनेलाव नोंथांमोना नागिरबाबो मोननाय नङा बाट आं खुगाजों बुंनाया बेनो फार्स्ट टाइम थेंक इउ सो माच